Hello लोगोफोर, welcome back to my YouTube channel with another video. So लोगोफोर, नोंथांमोना नायगासिनो दङ बड' लेंगुवेज जिके YouTube channel. So नोंथांमोना फार्स्टआवनो आंनि बे चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब, लाइक, कमेन्ट, शेयार खालामना होनो थाखाय गुरै खावलायहरनाय थाबाय. So गासै भिउवार्स, नोंथांमोन जों दिनै सावरायगोन 2021 इं मायथाइनि अर्जुन बान्था मोनगिरिफोरनि मुं। शिखर धवन क्रिकेट गेलेमु, अरपिन्दर सिंह एथलेटिक्स गेलेमु, सिमरनजीत कौर, भवानी देवी मनिका हकी गेलेमु, वंदना कटारिया हकी गेलेमु, अभिषेक वर्मा संदीप नटवाल काबादि गेलेमु, अंकिता रैना टेनिस गेलेमु, दीपक पुनिया भविना पाटेल टेबल टेनिस गेलेमु, योगेश कथुनिया डिस्कास थ्र' गेलेमु, निषाद कुमार हाई जाम्प गेलेमु, प्रवीण कुमार हाई जाम्प गेलेमु, शरद कुमार हाई जाम्प गेलेमु, सुहास LY पेरा बेडमिन्टन गेलेमु, सिंहराज अथाना शुटिं गेलेमु, हरबिन्दर सिंह आर्चारि गेलेमु।